खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसाम विधान सभायाव दुंहाव थासारि सदनाव कंग्रेस बीजेपीनि दावहा। बासुगावआव गंगा स्नाननि दुगैनो थांनानै सासे लाइमोननि जिउ गोमादों। हावराघाटआव चाउमिन जानानै सा 12 फरायसा आरो फोरोंगिरिफ्रा देहा फाहामसालियाव। गिबि मन्थ्रिया लाभलिना बरगहायनो 50 लाख रां फोसावदों। 6 बोसोर जोबथेसालियाव थानायनि उनाव राकेश पालआ उदां अख्राङाव। कर्नाटक विधान सभानि जेनेरेल बिसायख'थिखौ इलेक्शन कमिशना फोसावबाय। 10 मेआव भट आरो 13 मेआव फिथाइ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम विधान सभा जथुम्मायाव दुंहाव थासारि सदनाव कंग्रेस आरो बीजेपीनि दावहा। विधान सभायाव गिबि मन्थ्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिबुंथि लाखिफुनाय समावनो दुंहाव थासारि सोमजिदों। हेंथा दोलोनि सोद्रोमाफ्रा गसंनानै गोख्रों बाथ्रा दान्थेनायनि जुनै बे थासारिया जादों। बेजों लोगोसे संबिजिरखौ रैखाथि होनो समायखिरा लानायनि उनावबो संबिजिरा रैखा मोनाखै होननानै कंग्रेसआ अजद होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला राहुल गान्धीनि आथिखाल हालोदखौ लानानै कंग्रेसनि सोद्रोमाफ्रा सोंथि सोङो आरो बाजेट जथुमखौ दोनथ'नो खावलायो। हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सैकियाया विधान सभानि जथुमखौ दोनथ'नो दाबि खालामदोंमोन। बेनि उनाव गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथि लाखिनो गसंनाय लोगो लोगो कंग्रेसनि एमएलएफ्रा थासारिखौ दुंहाव खालामो आरो राहुल गान्धी जिन्दाबाद स्लगानजों हरसेखावनानै प्लेकार्ड दिन्थियो। गुबुन फारसे खुंथाय गोहोआव थानाय मन्थ्रि एमएलएफोराबो भारत माता की जय, राहुल गान्धी मुर्दाबाद, राहुल गान्धी हाय हाय बायदि स्लगान होयो। ओरैहाय सदनाव आन्दोलन खालामा, सदनाव पस्टार दिन्थिया होननानै बुंथिगिरिया सदनाव सोमजिनाय गोख्रों गुलुं-गुजुं आरो दुंहाव थासारिखौ होबथानो नाजानानैबो फेलें जानायनि थाखाय सदनखौ 15 मिनिटनि थाखाय दोनथ'नो गोनां जायो। बेनि अनगायैबो बे दुंहाव थासारिनि गेजेरावनो बुंथिगिरिया 3 एमएलएखौ दिनै सानसेनि थाखाय सदननिफ्राय होखारदों। सदननिफ्राय होखारजानाय 3 एमएलएफोरनि गेजेराव 2आ कंग्रेसनि। शिवसागरनि एमएलए अखिल गगैजों लोगोसे कंग्रेसनि एमएलए फारि कमलकिया देव पुरकाइस्ट आरो जाकिर हुसैन सिकदारखौ बुंथिगिरिया मार्शाल लागायनानै दिनै सानसेनि थाखाय सदननिफ्राय होखारदों। अखिल गगৈ आरो कमलकिया देव पुरकाइस्टखौ फैगौ 5 एप्रिलसिम सदननि बाहेरायाव लाखिनो थाखाय गिबि मन्थ्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाबि खालामदोंमोन। चिरां जिल्लानि बासुगावआव सम्भाबती दैमायाव खुंनाय अष्टमी मेला एबा गंगा स्नान थावनियाव सासे लाइमोना जिउ गोमादों। गंगा स्नानखौ लोब्बा लानानै सम्भाबती दैमायाव दुगैनो थांनानै सासे लाइमोना दैयाव गोदोनानै जिउ गोमादों। दैयाव गोदोनानै जिउ गोमानाय लाइमोनखौ बासुगाव नोगोरनि 2 नं वार्डनि थागिरि गुणजित ब्रह्मनि फिसाज्ला 16 बोसोर बैसोनि बिश्वजित ब्रह्म होननानै मिथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बिश्वजित ब्रह्मआ नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गंगा स्नाननि दुगैनो थाखाय सम्भाबती दैयाव ओंखारदोंमोन। बे समावनो दै सिङाव गोदोलाङो। ओरैहाय मेलायाव हरखाबै सासे उन्दै लाइमोना दैयाव गोदोनाय जाथाया दुगैनो थांनाय सिबियारिफोरखौ गिखांहोदों। बबेखानि बासुगाव पुलिसआ जाथायसालियाव थांनानै सरासनस्रा नायबिजिरनायनि उनाव बेनि बागै काजलगावआव थानाय एसडीआरएफ बिफाननो खौरां हरनायनि उनावनो एसडीआरएफ बिफाननि टीमा सम्भाबती दैमायाव लाइमोनखौ नागिरनानै सार्च अपारेशन खालामदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै लाइमोननि सहखौ बोखांनो हानाय जायाखैमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिश्वजित ब्रह्मआ देग्लाय मेट्रिक आनजाद लिरदोंमोन। मख'नो गोनांदि गंगा स्नाननि दुगैनो थांनानै लाइमोन फरायसाया हरखाब दैयाव गोदोना गोमानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। हावराघाटआव चाउमिन जानानै सा 12 फरायसा आरो फोरोंगिरिफ्रा देहा फाहामसालियाव थाहैनो गोनां जादों। कार्बि आलं जिल्लानि हावराघाटआव थानाय हावराघाट शंकरदेव विद्या निकेतन फरायसालियाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला हावराघाट शंकरदेव विद्या निकेतन फरायसालि फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरि आरो मावफारियाफ्रा मोनसे प्रजेक्टनि थाखाय नांथाबनानै खामानि मावदोंमोन। बे समावनो सानजौफुनि आदार महरै हावराघाट बाजारावनो थानाय राजु हटेलनिफ्राय चाउमिन लाबोनानै जादोंमोन। नाथाय हटेलनिफ्राय चाउमिन लाबोनानै जानायनि उनावनो 5 फरायसा आरो 7 फोरोंगिरि आरो मावफारि
मावफारियाफोरनि देहाया हरखाब गाज्रि जायो। जाउनाव हरखाब जब्रा जानाय गासैखौबो गोख्रैनो हावराकाट सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला चाउमिन जानाय हरखाब देहा गाज्रि जानाय सा 12 सुबुंनि गेजेराव 3 हालोदा गाज्रिसिन। बेनिखायनो गोजौ फाहामथायनि थाखाय बै 3खौ नगावआव दैथायहरनाय जायो। ओरैहाय बे जाथायनि सायाव हावराकाट पुलिसा नायबिजिरनो जागायबाय आरो राजु हटेलनिफ्राय चाउमिन आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनानै आनजाद नायनायनि थाखाय दैथायहरदों होननानै खौरां मोननाय जादों। आसामनि मुंदांखा बक्सार लाभलिना बरगहायनो 5 लाख रां अनसुंथाइ फोसावदों आसाम सरकारा। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 50 लाख रां फोसावदों लाभलिना बरगहायनो। मख'नो गोनांदि आसाम बिधान सभायाव सोलिगासिनो थानाय बाजेट जथुमाव गिबि मन्थ्रिया अलिम्पिक मेडेलिस्ट लाभलिना बरगहायनो 5 लाख रां अनसुंथाइ फोसावदों। मख'नो गोनांदि बावैसो खुंफुंजानाय वर्ल्ड चेम्पियनशिप गल्ड मेडेल देरहाना भारत हादरनि मुंखौ गोजौआव आरो आसामनि गोग्गानाय लाबोनायनि थाखाय आसाम सरकारा लाभलिना बरगहायनो 5 लाख रां अनसुंथाइ फोसावदों। गोदान दिल्लीयाव खुंनाय आइबा वमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपनि 75 केजि इभेन्टनि फाइनालाव नैथि खेबनि थाखाय कमनवेल्थ गेम मेडेलिस्ट अस्ट्रेलियानि काइटलिन पार्कारखौ 5-2 फेजेननानै लाभलिनाया गल्ड मेडेल देरहानो हादोंमोन। आसाम पाब्लिक सार्भिस कमिशन एबा APSCनि आगु चेयारमेन राकेश पालआ 6 बोसोर 4 दान जोबथेसालिनि साजा मोनखांनायनि उनाव आथिखालाव जामिन मोननानै उदां अख्राङाव फैबाय। APSCनि मासिगिरि जानाय समाव 2013, 2015 आरो 2016 मायथाइयाव APSCनि बिजाथिफोरनिफ्राय गोबां रां जाख्ल'नानै ACS, APS आरो गुबुन एलाइड सार्भिसाव साख्रि होनायनि दायाव साजा मोनदोंमोन राकेश पालआ। 2016 मायथाइनि नभेम्बर दानाव राकेश पालखौ डिब्रुगड़ पुलिसा एरेस्ट खालामदोंमन। पुलिसनि नायबिजिरनायाव मोनसेनि उनाव मोनफा मोनफा बांलांनानै आथिखालाव बावैसो सिगाङाव आसाम सरकारा सा 57 ACS, APS आरो एलाइड सार्भिसनि अफिसारफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनो गोनां जादोंमोन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया माखासे कन्डिशन होनानै राकेश पालखौ जामिनाव हगारदों। नाथाय अब्लाबो राकेश पालनि केसआ जोबाखै। केसआ जोबागौमानि राकेश पालआ गुवाहाटीनि बायजोआव थांनोब्ला बिजिरसालिनिफ्राय गनायथि लानांगोन। नैथियाव पासपर्टखौ बिजिरसालियाव जमा होनांगोन। थामथियाव जायखिजाया समावनो बिजिरसालिया लिंहरोब्ला राकेश पालआ कर्टआव नुजाथि फैनांगोन आरो ब्रैथियाव राकेश पालआ APSCनि जायखिजाया मावफारियाजों लोगो हमनो हानाय नङा। बे समाव राकेश पालआ गुवाहाटी नोगोरनि पान्जाबारियाव थानाय गावनि न'आवनो थानांगोन। जोबथेसालिनिफ्राय बायजोआव ओंखारबोनाय समाव जेब्ला खौरांगिरिया सोङो अब्ला राकेश पालआ गाव जेलाव थानाय समाव गोबां खामानि मावनो सम मोनदों आरो गावखौनो फोसाबनो हादों होननानै फोरमायदों। गोदान दिल्लीनि कर्नाटक हाउस बिगियान भवनाव बुधबारखालि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों भारतनि चिफ इलेक्शन कमिशनार राजीव कुमारा गावनि आखान्थि इलेक्शन अफिसार अरूप चंद्र भान्डे आरो अरुण गोयलखौ लोगोआव लाफानानै कर्नाटक बिधान सभानि जेनेरेल बिसायख'थिनि सानखौ फोसावबाय। 2023 मायथाइनि 10 मे खालि भट आरो 13 मेयावनो भटखौ साननानै फिथायखौ होनाय जागोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव कर्नाटक बिधान सभानि मासिया गासै मोन 224 आरो गासै 5,21,73,579 भटारफोरा भट होगोन। बेनिनो गासै 2.62 कौटि भटारा हौवा आरो 2.59 कौटि भटारा हिन्जाव। थांनाय कर्नाटक बिधान सभानि जेनेरेल बिसायख'थियाव BJPआ 119 मासि आवग्रिनो हादोंमोन आरो कंग्रेसआ 75, JDआ 28 मासि आवग्रिनो हादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।